जों ले दाक सिगला सालायनि बिसिं चिन कक ब्रक सालनो दै चिन सिगला सालायनि लुगुरावनो ताम मेसेज रिना मुसुं आं सारा मुसुंगो सिनि दिब्रा हास्तेवा ताकलायबाय फिलब्रि सिबा हायाखेबा पयतिनि बसर कानानाय दङ सिनि आमाने कक ब्रक त्रिपुरा स्टेट गभर्नमेन्ट बाय गसिनि हाजांमानि जों बयनिबो सानाय सिनि आमाने कक जों साबो सानाय गोबां जों जत जायगा थांनोबो सिनि आमाने कक सानाय जों आमसे सिमिया जों 1979 जानुवारिबो त्रिपुरा स्टेट गभर्नमेन्ट बाय सिनि आमाने कक ब्रक त्रिपुरा स्टेटनि लैंग्वेज निनाय त्रिपुरा स्टेट गभर्नमेन्ट बाय गसिनि हाजागो जों आमसे सिमिया सिनि स्टेट हु डिमान्ड बनांगो तामने गांखाय गोबां जों आमाने कक सिनि साइबो प्राउड या सिनि मान सिनि मेन आइडेंटिटी सिनि त्रिपुरा सा बै बाक्सा नो सुनो जनजाति बाक्सा नो सुनो ट्राइबेल बाक्सा नो सुनो आदिवासी बाक्सा नो सुनो बनवासी जों आमतिया जों बयनो सानाय सिनि सय शक्ति सिनि सिनेमा खांखाय सिनि त्रिपुरा सा आमसुनो सानाय जरा गामि हासुखो दंनाय सिनि पारा आमसुनो दंनाय नरबो सोलोंदि सिनि आमाने ककनो सियारावनो फोरोंदि बे सियारावनो मो फोरोंदि आमसुनो सानाय ना सिनि मंकी चेननि आंनि सिनेमा फरेस्ट त्रिपुरा आं बिरबिक्रम मेमोरियल कलेजनि हयतो थाइमानि तिनी हाइके लामा हिमबो तो खाय बाहाय मा दंखा तिनी लामा हिमबो तो हिमले माने अनेक दंखगा तामने गांखाय आं वन समया आम सिक रेली कटरंने हिनाय तामने गांखाय बुसकांगो इलेक्शन फाइ दंबा एस्टे लेभेलनि हयते खालायजातो दङ प्रति बोसोर आगिखाय उमाकान्द खाय दङ हायफोरनो ताकलायखाय इलेक्शन हिनाय रवीन्द्र भवन खायखा बेलायनो हामबाय